लोगोफोर आं दा दाजिनि इउटुब चेनेलनि प्रान्जलि इस्लारिनि इउटुब चेनेलाव आं दा काराटिनि रोंगौथिखौ आंनि रोंगौथिखौ नोंसिनि सिगाङाव देखायनो नागिरदों। माखासे बिदिनो काटा भिडिअ'बाय दाजिनि इउटुब चेनेलखौ प्रान्जलि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो बेलाइकनाव थुना हो। गोबां रोखोमनि काटा एरि थायो। आं बे रोंगौथिखौ नोंसिनि सिगाङाव देखायनो नागिरदों।
pat खालामनो नागिरदों बिदिनो माखासे पान्च थायो संनाय थायो मावथिगिरि थायो आं बे फाइटखौ खालामनो नागिरदों स' लोगोफोरा नायलांबानो जाबाय
माबायदि मोनदों मोजां मोनदोंबा लाइक खालाम आरो शेयार खालाम आरो आंनि भिडिअखौ नायनो दाबाव आंनि भिडिअ